खुलुमबाय दिनै 2 फेब्रुवारि 2024 शुक्रबार तेजपुराव सासे 2 बोसोर बैसोनि सेंग्राखौ सोरबा सिनायमोनि सुबुङा गोदोना सेथानानै बुथारनानै गारना गालांदों आरो बे जाथाया तेजपुरनि सिङाव थानाय देवेन्द्रनगर कालिहामारियाव जादोंमोन। बुथारजानाय सेंग्रानि मुङा जाबाय बिश्राम बारला। नाथाय बिश्राम बारलाखौ सोर बुथारनानै गालांखो बेखौ दासिमाव मिथिथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गणेशगुरिनि बिके टावाराव हरनि समाव सिखावफोरा खाबु लानानै गंब्रै गलानिफ्राय गोबां लाख रांनि मुवा बेसाद खावना लांखुमादों। खावजानाय गलाफोरा जाबाय गंनैया गस्लानि गला, गंसे कस्मेटिक गला आरो गंसेया गेस एजेन्सिनि गला। बे जाथायनि सायाव दिसपुर पुलिसा सीसीटीवी केमेराखौ चेक खालामनानै सिखावखौ हमनो थाखाय नागिरगासिनो दङ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सावरां पानबारियाव सासे आइजोआ गावनि फिसायजों मानास हाग्रामायाव बन लायनो थांनाय समाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै बुथारजादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय जनाली कलिता, 31 बोसोर बैसोनि। त्रिपुरानि दालाइ जिल्लानि सिङाव थानाय आम्बासायाव सासे हिनजावसा गथ'खौ सासे दुथां सुबुङा जर-जुलुमै जिनाहारि खालामनायनि उनाव हिनजावसानि नखरनिजों पुलिसनो केस होजादों आरो केस होजाखांनायनि उनाव दायनिगिरिया गोलाव सम खारखोमाना दंमोन, नाथाय जोबथायाव पुलिसजों हमजाबाय। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय तांसी राय त्रिपुरा। तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय काकराताली ओनसोलाव सासे सीआरपीएफ जवाना गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। नाथाय सीआरपीएफ जवाना गावनि जिउखौ मा जानो थाखाय फोजोबखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। थैनाय सीआरपीएफ जवाननि मुङा जाबाय सन्जय कुमार। सन्जय कुमारा हारियाना रायजोनि थागिबि। आसाम राइफलनि सासे जवान पुर्बकान्त बर'आ हादोर सिबिनायजों लोगोसे आबाद मावनायाव जांख्रिखांथाय लाबोदों। सोङो मानसिफोरनाव सोङो आंनि हायाव मा आबाद मावबा जागोन। सोरबाफोरानो एफायदि माव इनिफ्राय आं बेफोर सबनिफ्रायबो सोंनायनि उनावबो आं इनिफ्राय निजेनो सानना माबाना लाबाय आरोखि। आं गय, नेबु आरो इनिफ्राय जिङाव माने बिफांफोर मोजां बिफांफोरखौ गायगोन। बेबायदि आं गोसोआव सानना लादो आरो। आं गिबियावनो गय आरो नेबुखौ खालामग्रोदोंमोन आरो। सानदों आं 3 हायाव गय आरो नेबुखौ खालामगासिनो दं। फाननो हाबाय, दा फानगासिनो दं। दा बस्ता हिसाबै फानगासिनो दं। बस्ता दा 1500-1600 बेबायदि फानगासिनो दं। 10 दिन 12 दिन बेबायदि उन फाननो हायो आरो। बेखौ मावजेननायाव गय फुलिखौ बेलेगनिफ्राय लाबोनांगौ आरो इनिफ्राय बिनि लेबु फुलिखौबो आं बेलेगनिफ्राय बायना लाबोनांगौ। फांसेयाव लेबु फुलियाव कलमबा 35 थाखा आरो गय फुलिफोराव 45 थाखा बेबायदि आं बायदों आरो इनि लोगोसे आं दा नै आं जबेयाव गसंना दं बेयाव दा गोदानै गायदों। बे जाबाय सुमंगला हाइब्रिद। बे जाबाय तामिलनाडुनिफ्राय लाबोनाय बे गया। माने न'आवनो माबानाय जादों। दा एबारसो फानसिगोन आरो एबारनिफ्राय फानगोन। आं थांखि तारमाने बे 2024 आव आं भलन्टियार रिटायारमेन्ट फैखांनायनि उनाव आङो आबादखौ आरो गुवारै मावगोन होनना सानगासिनो दङ। आंनिया गोसोआ जाबाय दा रिटायारमेन्ट भलन्टियार फैनायनि उनाव आं गय बागान, नेबु बागान, दंफां, थालिरजों लोगोसे अमा, बोरमा बेफोरखौबो आं माबा लादों आरो थांखि लादों आरो। दा न'आव जुदि हा दं बेफोरो माने बायजोआव थाङा मुवा न'नि जेसेनि हा दं बे हायावनो मोजाङै आबाद खालामो जुदि बे न' बायजोआव थाङाबाबो बे माबाजोंनो सोलिनो हायो आरो आंनिबा। आंनि आन्दाज बायदिबा माने धर मोजाङै जुदि आबाद मावो 1,20,000 माने बिगासेनिफ्रायनो थिखांनो हायो आरो। बिगासेनिफ्रायनो। फिथाइखौथ' दा फानथ'वाखै, एबारनिफ्रायसो फानगोन। खिन्थु बेपारिफोरा फैनानै सोंफैगासिनो दं फानगोन नामा होनो। दा आं फानथ'वा, दा माने दाम एसे गैथ'वा नालाय, दा बेखायनो आं माने जेबो बुंथ'वाखै आरो बेपारिफोरनो। देनां उनाव फानसिगोन आरो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।